बेखौनो बुंनो लुबैयो जोंनि गोलाव गिदिरफोरखौबो आं बुंनो लुगैयो जे जोंनो सियाराथ' नों थोआखै सियार थोआखै आरो जायगाखौथ' गासिबो स' एक्चुअली आङो जेब्ला आब'रियाया आंखौ फन खालामनानै आंखौ जेब्ला बुंदोंमोन जे माने जन स' नोंनि थाखाय दिनै आङो आब'रिया ब्रह्मनि जेनोखि रोदा बर' सावथुन प्रिमियार श' बियो दि मैया जाबाय रामफल बे रुपनाथ ब्रह्म मेम'रियेल फिल्डआवहाय ओमफ्राय दा बिनि सोमोन्दै पाब्लिकनि रेसपन्सा माबायदि मोनदों आं बेखौ एसे खिथागोन आं सासे मानसिजों कल खालामगोन बे ओनसोलनि सुबुंजों आरोना माबायदि जादों मानसिफ्रा बेसेबां जामारदों नंगौना नंमारा आं दिनै जाय मानसिया बाव थांनानै स्पटआव थांनानै नायदों आं बेनिफ्राय थार बाथ्राखौ मिथिगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो अब्लानो क्लियार जागोन फैदो मैया जे रामफल बिलाव रुपनाथ बिलावहाय रोदा जेनोखि प्रिमियार श' जादों नोंथाङाबो नायदों नामा बाहाय आंथ' नायदोंमोन नायनाया दा सिनेमानि सोमोन्दै खिथानायनि सिगां बेवहाय मानसिफ्रा माबायदि अनसायनायनि थाखाय सहैदोंमोन बुंनो हागोन नामा हालोदफ्रा मादिखौ अनसायनायाथ' पाब्लिकफोरनि अनसायनाया नोगोद मोजां जादों सिटआ बे खालामखादों नामा सिट जिरायनो सोनाय सियारफ्रा सियाराथ' नों थोआखै सियार थोआखै आरो जायगाखौथ' गासिबो माने बे हेन्देल बायदिसिना खोनायखौ खेवना होजोबनांदों आसा बांसिन मानसियानो नुवाखै ओरैबादि मानसियानो होंगो दोंगो जादों बांसिन मानसियानो नुवाखै माने पर्दाखौ बोखारना होआखै नामा जायगा गैयिनि उनाव पर्दा बोखारना होबाबो नुहुरलायला बेबायदि जादों ओरैबायदि मानसि बा गावजों गाव बायदि गसंथेलायजोबनाय होंगो दोंगो आसा 10,000सो मानसि जागोन 10,000सो मानसि ना ओरैनो टिकेटनि बेसेनखौ बेसेबां लादोंमोन खिथानो हागोन टिकेटनि बेसेना 100-150 आसा 180 आरो ना मारै औ बाव मोनसे फाट खालामदों बिसोरो माने खाथिसिनावहाय माबा लादों 100 लादों ओमफ्राय ओरै लास्ट माबाखौ 50 बिदि खालामदों मोननै खिथु बानायनानै सोर एक्ट्रिसफोर फैया बुंनो हागोन एक्ट्रिसफोर मोसानायखौथ' आङो नुजोबाखिसै सोर फैयामोन आङो जिखुनु एसे लेट जालांदों ओमफ्राय हिर'इनफ्रा सोर हिर'इनाथ' जोंना बे फुजिबो दं जाहैबाय फुजि ओमफ्राय राजा ना मा होनो बेबो मथा मथि आं नायनो माबायदि मोजां ना सिनेमाया सिनेमाखौथ' मोजां मोनदों नायजायो रायजोफोरजों अनसायजागोन ना अनसायजाया बायदि मोनदों दानि फुजा बोथोर फैबाय नै फुजा बोथोरनि समाव अनसायजागोन आंनि आन्दाजाव माने एसे सिनेमाया एसे मोजां जादों आसा दानि माबाखौ लानानै जादों सिनेमाया थासारिखौ लानानै थासारिफोरखौ लानानै जोबोद मोजां बिदिबाथ' जेनोखि रोदा सावथुननि सोमोन्दै फोरमायहरनायनि थाखाय नोंथांनिसिम साबायखर थाबाय दे नोंथाङा बबेनिफ्राय नाया बेसे गोजाननिफ्राय नाया नोंथाङालाय बेसे गोजान जायो किल'मिटार बिनिफ्राय आं थांनाया 8 किल'मिटार जागोन 8 किल'मिटार औ बाबा मोनायाव नायबाय आरो ना मोनायाव नायना फैफिनबाय हारसिङै औ बा बरिया दे आङो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला जोंखौ रायजो राजाफ्रा जोबोद सापर्ट खालायदों जोबोद गोसो मोजाङै लैहोर फैनानै जोंखौ सापर्ट खालामनो थाखाय फैदों आं आसा खालायो जोंनि मुभियाबो रोदाया रायजोफोरनि गोसोखौ गोजोन होनो हागोन बिनि थाखाय आं दसे सम नेथ'नोसै रायजोफोरनि फिडबेकखौ माब्रै नुयो आरो आं बिदिनो नाजालांबाय थागोन रायजोफोरखौ गोसो गोजोन होनो थाखाय आरो आं बेखौल' खावलायनो लुगैयो रायजो राजायाबो जोंनो बिसिनि बिराद जोबोद अननाय नांगौ हेफाजाब नांगौ अब्लासो जोंबो माने मावलांबाय थानो गोसो जायो आं जेब्लायबो आरो मदद मोनबाय थागोन अननाय मोनबाय थागोन होननानै आं बेखौनो फोजोबनाय जाबाय जिहेतु दिनैनिया नोंथांनि 6थि दिहुनथाइ रोदा सावथुन मा फोरमायनो सानो बायद' आङो बेखौनो बुंनो लुबैयो जेसेबां सिमां दिन्थिबोदोंमोन मोजां गाज्रिखौथ' जोङो पाब्लिकनिफ्राय फिडबेकखौ मोनबोगासिनो दङ आरो नैबे रोदा सावथुनखौबो जेसेबां सिमां दिनैजों एबार 6था जाबाय बे 6थायाव रोदाया 6था
दा बे रोदायाबो रायजो राजाफोरनि गोसोखौ गोजोन होनो हागोन होननानै आं आसा खालामदों आरो। बे रोदा सावथुनखौ सोर स्क्रिप्ट खालामदों, डाइरेक्टर सोर होदों आरो बेयाव फावगिरि फावखुंगुरफ्रा सोर सोर बायद'? दाना बे माबाखौहाय डाइरेक्टर स्क्रिप्ट राइटारनि नामखौ मिथिया जे आङो। आं बेखौनो बुंनो लुबैयो, जोंनि गोलाव गिदिरफोरखौबो आं बुंनो लुगैयो जे जोंनो मोनफ्रोमबो दाब दाब डिस्ट्रिक्टफ्राव जोंनो सिनेमा हल होयोब्ला जोंबो मावलांबाय थानो जोबोद गोसो जागोन, मेंनाय नङा। मानो होनोबा जोंहाथ' बयबो मिथिखागौ बर' सावथुनावहाय एलबामानो जा मुभियानो जा बेबायदि जों जेसेबांसिम खरसा गारो बेखिनि खरसायाथ' जोंनाव फैफिनखाया। अब्लाबो कालसारा जोंना डेभेलप जानांगौ होननानै हाजासे सेस्था खालामदों जों मोजां कुवालिटि लाबोनो, मोजां स्ट'रि लाबोनो, मोजां एक्टिं। खारन जोंनि गथ'फ्राबो जोबोद रोंगौथि गोनां दङ। दा जोंसो प्लेटफर्म होनो हायाखै। दा बेनि थाखायनो जों जुदि प्लेटफर्म होनो हाबाय थायोबा जोंनि गथ'साफोरनि रोंगौथिखौबो जोङो दस्रा जाथिफोरनोबो नायहोनो हागोन। बिनि थाखायनो आं साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंखौ मदद आरो हेफाजाब होजानो आं लुबैयो आरो जेब्लायबो। गोजोनथोंसै। देग्लायनि बोसोराव फिल्मफोर दिहुननाय जादों। देग्लाय बायद'आ मोनसे सावथुनफोर दिहुनदों। आङो बे रोदा मुभिल' आंनिया बेल'। फैबाय बोसोराव माबायदि जादों? आङो बेखौ आं दा जेबो बुंथ'नो हानाय नंला, आं बे उनाव फोरमायसिगोन। गोजोन्थों। एक्चुअली आङो सिगां जोंनि आब'रियाखौ आं सिगां गोजोननाय आरो